Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथां मोसोमना गासैखौ फिन खेबसेबाव सिगाङाव गिबि नम्बरनि लाबोनाय जाबाय लोगोफोर दायो नायगासिनो नोंथांमोना डिजिटेल इउटुब चेनेलखौहाय नोंथांमोनखौ सिगाङावनो आंनि बे डिजिटेल आपडेट इउटुब चेनेलखौहाय गिबियावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनो थाखाय फिन खेबसेबाव नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय थाग्रोबाय दे लोगोफोर बिदिखौ जागायनायनि सिगां दा जोंहा गोदानैहाय Defense Research and Development Organization DRDO निफ्राय जोंहा गोदानै साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों दै लोगोफोर दा बेवहाय जोंहा DRDO निफ्राय जोंहा गोदानै साख्रिनि भेकेन्सिया गोबां बुरजा दङ दा बेवहाय 591 साख्रिनि भेकेन्सियाहाय जोंहा सिनियर टेक्निकेल एसिस्टेन्ट बि आवहाय दं दै लोगोफोर बिनिफ्राय 203 भेकेन्सियाहाय जोंहा टेक्निशियान ए बेवहाय दङ ओमफ्राय बे साख्रिया जाहैगोन डिफेन्स रिसार्च एन्ड डेभेलपमेन्ट अर्गेनाइजेसन टेक्निकेल केड्रिनि आन्डारावहाय नोंथांमोना साख्रिखौहाय मावनो मोनगोन मानो होनोब्ला नोंथांमोना एंगेजमेन्ट जानो हागोन होननानै बेवहाय बुंदों दै लोगोफोर दा बेनि अनलाइन प्रसेस होनोब्ला अनलाइन प्रसेसा जाबाय स्टार्टिं जागायबाय बेनि अनलाइन प्रसेसाहाय जागासिनो दं दै लोगोफोर जोंहा 11 तारिख 12 मास 2025 निफ्राय जानानै जोंहा फैबाय थानाय जानुवारिनि 2020 सिम जाहैगोन दै लोगोफोर दा बेवहाय नोंथांमोननि क्वालिफिकेसनाहाय बिथांमोना बेवहाय जोबोद हाई लेभेलनि नोंथांमोनाव क्वालिफिकेसन बिदों दा बे जाहैबाय नै सिनियर टेक्निकेल एसिस्टेन्ट बि बेबायदि खालामनाय जानांगोन ग्रुप बि बिनिफ्राय नन गेजेटेड नन मिनिस्टेरियेल नोंथांमोननि क्वालिफिकेसन बेखौ बिदों दै लोगोफोर बिथांमोनाहाय दा बेवहाय नोंथांमोनाहाय बिएससि नङाब्ला नोंथांमोना डिप्ल'मा लानाय जानांगोन जाहैबाय बिनिफ्राय बेवहाय मा मावदों नै डिप्ल'माया आरो नोंथांमोननि फरायनाया मा जानांगोन मास्टार अफ साइन्स डक्टर अफ फिल'सफि नङाब्ला नोंथांमोना बेचलर अफ टेक्न'लजि बेचलर अफ इन्जिनियारिं डिग्रिस बेबायदि नोंथांमोना खालामनाय जानांगोन होननानै बेवहाय नोंथांमोननाव क्वालिफिकेसनखौहाय फरायनायखौ नोंथांमोननि फरायनायखौहाय बिथांमोना बेबायदि बिदों दै लोगोफोर बेवहाय केटेगरि वाइज आरो बेवहाय डिपार्टमेन्ट वाइज रानना होखादों बेवहाय मा डिपार्टमेन्ट वाइज नोंथांमोननि क्वालिफिकेसनाहाय मा बिदों बिथांमोनाहाय बेवहाय होनाय दंखाजोबो नोंथांमोना बेखौहाय स्क्रिनशट खालाम नोंथांमोना लाबानो जाबाय लोगोफोर बेखौ आं खिन्थाहरोब्ला भिडिअआ जोबोद गोलाव जायो दै लोगोफोर बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लाखिनानै फरायनानै नायनानै लाबानो जाबाय दै लोगोफोर स' दायो लोगोफोर नोंथांमोननि बैसोआ 18 बोसोर जानाय लोगो लोगो हागोन बेनिफ्राय 28 बोसोरसिमल' हागोन दै लोगोफोर बिनिफ्राय नोंथांमोनाहाय बेवहाय मा होनदों लोगोफोर नै नोंथांमोननि एसटिपि फोराहाय जोंहा फार्स्ट 5 इयार्स हायो नालाय नोंथांमोना 28 बोसोरबा सानदों नोंथांमोना बेसेबांसिम हागोन नोंथांमोनाहाय जोंहा एसटिपि फोराहाय 33 इयार्ससिम हागोन दै लोगोफोर नोंथांमोना बेखौहाय नायना लाबानो जाबाय दायो लोगोफोर नोंथांमोननि एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोननि माखासे अनलाइन फिसफोर दङ दा नोंथांमोना बेखौ नायना लानाय लोगोफोर स्क्रिनशट खालामनानै नायना बेवहाय होनदों बे पस्टनि थाखाय दा बे एसटिइएम मानिमोन बेखौ नोंथांमोना बेवहाय थांनानै नायफिनबानो जाबाय दै लोगोफोर बे नोंथांमोनाहाय जायफ्रा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोनाहाय एसटिपि फोर जायखिजाया नोंथांमोना एसटिपि फोराव गोलैयोब्ला नोंथांमोनाहाय निल नोंथांमोना पेमेन्ट दाननाङा दै लोगोफोर बिनिफ्राय नोंथांमोनाहाय जेब्ला एग्जाम हैगोन नोंथांमोना फ्रिसो नोंथांमोना 500 रुपिस पेमेन्ट नोंथांमोना मोनबावगोन जाहैबाय दै लोगोफोर बेनिफ्राय जायफोरा बे पस्टखौ एप्लाइ खालामगोन आनरिजार्भ ओबिसि इडब्लिउएस एमएसपि केन्डिडेट्सफोर बिथांमोनहा 250 पेमेन्ट दाननांगोन नोंथांमोना ओमफ्राय रिफान्डेबल नोंथांमोना 500 नोंथांमोना मोनगोन दै लोगोफोर एग्जाम हैयोब्ला टटेल नोंथांमोनाहाय बेवहाय 750 रुपिस नोंथांमोना मोननो हागोन दै लोगोफोर बेखौ बुंदों बेनिफ्राय टेक्निकेल लाइनाव जायफ्राहाय नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामगोन दा जायफोरा बे जेनेरेल ओबिसि इडब्लिउएस एमएसपि केन्डिडेट्सफोर बिथांमोना 100 रुपिस नोंथांमोना पेमेन्ट दाननांगोन बेनिफ्राय 500 रुपिस नोंथांमोना रिफान्डेबल नोंथांमोना मोनगोन एग्जामावहाय हैयोब्ला ओमफ्राय नोंथांमोना टटेल बेवहाय मा होनदों फिस टु दा फाइट विथ एप्लिकेसन A+B दाजाबनानै नोंथांमोना 600 रुपिस नोंथांमोना फैसा मोनगोन मानो होनब्ला नोंनि एप्लाइ खालामनाय आरो बिथांमोननिफ्राय गावसोरनिफ्राय एक्सट्रा आरो फिस होनायजों नोंथांमोना 600 रुपिस बिथांमोना मोनफिनगोन ओमफ्राय जायफोरा वुमेन एससि एसटि पिडब्लिउडि एक्स सार्भिसमेन केन्डिडेट्स बिथांमोनाहाय निल बिथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव थाइसेबो फैसा गारनाङा बेनिफ्राय नोंथांमोना रिफान्डेबल 500 रुपिस नोंथांमोना मोनगोन दै लोगोफोर एग्जाम हैयोब्ला नोंथांमोना बेखौहाय एनि क्रेडिट कार्ड नेटवार्क बेंकिंजों नोंथांमोना माबानो हागोन लोगोफोर पेमेन्टखौहाय खालामनो हागोन बेनिफ्राय नैबेहाय टायार 1 एग्जाम सिबिटि एग्जाम जागोन जाहैबाय एग्जामिनेसनाहाय दा नोंथांमोनाहाय बेखौ नायना लाबानो जाबाय दै लोगोफोर बेवहाय एग्जाम सिटिफोरखौ नायदों बेखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय एग्जाम सिटिखौहाय नोंथांमोना बेवहाय होनदों बिथांमोना मा बुंदों बेवहाय दसेनि सिगां नोंथांमोनाहाय एग्जाम सिटिखौ नायनो हागोन जाहैबाय ओमफ्राय नोंथांमोना
एग्जाम जानायनि नोंथांमोना साननै सानथामसो सिगां नोंथांमोना एडमिटफोरखौ मोननो हागोन होननानै बेवहाय बुंदों दे लोगोफोर बिथांमोना गावसिनि अफिस साइटआव बेखौहाय फोसावना होखादों। दा नोंथांनि एग्जामिनेसन टाइपआ माबायदि जागोन CBT एग्जाम जागोन दै लोगोफोर जायखौ जोङो कम्पिउटार बेस टेस्ट होननानै मिथियो टायार 1 आरो टायार 2 एग्जाम जागोन जाहैबाय। CBT 4 स्क्रिनिं एग्जामिनेसनाहाय नै मा साबजेक्टआ जागोन आरो बेसेबांनि फैगोन आरो नोंथांनि टाइमा बेसेबां मोनगोन बेखौहाय नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लाखिनानै नायबानो जाबाय लोगोफोर दै नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय। दा टायार 2 एग्जामाबो बेनो सेम दा नोंथांमोना बेखौबो स्क्रिनशट खालामना लाखिनानै नायबानो जाबाय टाइम होनाय दं नोंथांमोननि बेसेबां टाइम मोनगोन एग्जामाहाय बेसेबांनि जागोन मार्क्सआहाय कुइसनाहाय बेसेबां फैगोन मा साबजेक्टखौ फरायनांगोन नोंथांमोना बेखौहाय स्क्रिनशट खालामनानै लाखिनानै नायना लाबानो जाबाय मोजाङै। जोंहा नेगेटिभ मार्किं दं दै लोगोफोर नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय 0.25 नोंथांमोनाव नेगेटिभ मार्किं दानो जागोन मोनसे हायाब्ला नोंथांमोना मोनब्रै नोंथांमोना कुइसन सोंनायाव हायाब्ला नोंथांमोना 1 मार्क दाननाय जागोन बेखौहाय मिन्थिनानै लाखाबानो जाबाय। नोंथांमोनखौहाय स्कर लिस्ट नोंथांमोनखौहाय माबायदि लेंहरगोन जाहैबाय 1:10 नोंथांमोनखौ लेंहरगोन जाहैबाय दै लोगोफोर बेखौहायबो बिथांमोना बेवहाय एनाउन्समेन्ट खालामनानै होखादों। बेनिफ्राय नोंथांमोननि बे स्कर लिस्ट फार्स्ट लिस्टआवहाय टायार 1 एग्जामनि थाखाय नोंथांमोनखौ 1:10 लेंहरगोन जाहैबाय बेनिफ्राय टायार 2 एग्जाम नोंथांमोननि प्रभिजनेलि लिस्टनि थाखाय नोंथांमोनखौ 1:15 नोंथांमोनखौ लेंहरनो हागौ होनदों बेनिफ्राय आरोबाव ट्रेड टेस्ट दंबावो जोंहा बिनि थाखाय नोंथांमोनखौ टायार 2 एग्जाम लागोन आरो बेनिफ्राय मिड लिस्टआवहाय सर्ट लिस्टआव नोंथांमोनखौ लेंहरनो थाखाय बिथांमोनाहाय 1:8 बेबायदि खालामनानै नोंथांमोनखौ लेंहरनो हागौ होननानै बिथांमोनाहाय बेखौहाय गावसोरनि गाइडलाइन्सआवहाय रोखा रोखायै लिरनानै होखादों दे लोगोफोर नोंथांमोना बेखौहाय मोजाङै फरायनानै बुजिनानै नायना लाबानो जाबाय दे लोगोफोर। दा बेनो लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामनो हादों आरो जायफ्रा एलिजिबिलिटि क्राइटेरिया नोंथांमोना इडुकेसन क्वालिफिकेसन क्राइटेरियाहाय गोरोबनाय नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय दे लोगोफोर। दा नोंथांमोनाहाय बे भिडिअखौहाय लोगोफोरनो शेयार खालामना होलायबानो जाबाय हाजासे जायफ्रा इन्टारेस्टेड जाहाथे बयबो मिथिनानै सोरबाफोर एप्लाइ खालामना लानो हायो बेनि थाखाय नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय दे लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनो सानबाय। थेंक इउ फर वाचिं। See you again. Take care. Love you all.